गनाय दैखौ लोङोब्लानो गासैबो बेराम आजारनिफ्राय उदां जानो हायो। थारैनो नोंथाङाबो बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो अन्थाइनिफ्राय गनाय दैखौ लोंनो लुबैदों नङासै? हेल' गाइस, आंनि पि थांखि ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव नोंथांमोन बयखौबो बरायबावनाय जाबाय। लोगोफोर, दिनै जोङो माखासे समफोरनि गेजेरावहाय ससियेल मिडिया मोखां बिजाबनि गेजेरावहाय गोबांथार ओरैबायदि सोमोनांथाव जोङो मेसेजखौहाय नुगासिनो दङ, बेबायदि निउसखौ जों खोनागासिनो दङ। नाथाय बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आं खोनानाय बायदिब्ला बे मेसेजआ जों खोनादों अन्थाइनिफ्राय दै गदों होननानै, नाथाय बियो नंखाय रायजोफोर। दानिया फैदो सैथोआ मा? बे जानाय जाथाया जोंनि गामिनि साहा खाथियावनो एखे दखान जालायग्रा एखे मानसि, गोदोनिफ्रायनो गोरलैनिफ्रायनो नुबोखानाय सिनायबोनाय बिराद दुखिया मानसि बिथाङा। दिनै बिथाङा मुलि फानदों, बेनो जाहैबाय बिथांनि मुलिया अन्थाइनिफ्राय गनाय दै नङा। आङो खोनानो मोनदों आरो न'खरनिफ्राय, जोंनि गामिनिफ्राय एबा जोंनि न'खरनिफ्राय आङो मिथिनो मोनदों बिथाङा खांख्राइ जावनो थांदोंमोन, बा गोदोनिफ्रायनो खांख्राइ जावबाबायो, ना जावबाबायनानै ना बोनबाबायनानै फाननो, आङो बेखौहाय मिथियो। दा बेबायदिनो बिथाङा, बे आदाया खांख्राइ जावनो थांदोंमोन। खांख्राइ जावनो थांनाय समावनो बिथाङा मोनसे ओरैबायदि भेलुएबल, जों भेलुएबल होननानै बुंनो हायो बेखौहाय, भेलुएबल, बेयो जाहैबाय दाम गोसा मोनसे मानेक होनना बुङो, जोंग्रा मानेक। बेखौहाय बिथाङा खांख्राइ जावनायाव मोनदों होननानै आं खोनानो मोनदों। दायो बे खांख्राइ जावनायाव जि मानेकखौ बियो मोनबाय, बे मानेकखौ मोननानैहाय बिथाङा दै सोमनानैहाय माखासे मानसिफोरनोहाय, बेमारिफोरनो हरनायावहाय हामदों होननानैहाय जों मिथिनो मोनदों आरोना। आङो बेखौहाय आंनि न'खरनिफ्राय खोनानो मोनदों। दायो बड'लेण्ड बुब्लिया बुंदों जाहैबाय बेयो अन्थाइनिफ्राय दै गदों, नाथाय बेयो नंखाय रायजोफोर। दिनै बिथाङा नैबे मानेकआवहाय सोमनानै जि दैखौहाय, गोथार दैखौहाय हरदों, बे गोथार दैजोंसो मानसिफोरनि बेरामा हामदों होननानैहाय माखासे जायफ्रा लांदों बिथांमोना बै हरग्रा मानसिनोहाय मोजां मेसेज होदों। बेनिखायनो दिनैहाय बे दैखौ लांफैनो थाखाय गोबांथार मानसिया दिनै ओरैबायदि जमा जादों, ओरैबायदि लांनो फैदों, बेयावहाय आनकन्ट्रलेबल जादों। आनकन्ट्रल जादों माने आउट अफ कन्ट्रल, हमथानो हायि कन्ट्रल जानानै दङ बेवहाय। बेनिखायनो दिनै आरोबाव आं खोनानो मोनदों दि टिकेट लायाब्ला बेयावहाय हाबनो हाया। मानो होनब्ला टिकेट होलायनांनाय जाबाय होननानै, माखासे कपन लालायनांनाय जाबाय होननानैहाय दिनैहाय आं खोनानो मोनदों। बेनिखायनो अन दा स्पट थांनानै निउस मिडियाया मोजाङै खबर लानानै निउसाव होनांगौ। थ' अब्ला जोङो लोगोफोर, बै जाय बेमारिफोरखौहाय फाहामदों, बे बिथाङा मा बुंदों, बे दै हरग्रा मालिकआ मा बुंखो, जोङो बिनि रावजोंनो खोनासंनानै लादोनि। आं चिरां डिस्ट्रिक्टनि, जोंनि गामिया सालबारि गान्दागाब लोखिजाहा। बेयाव दिनै सासे गरिब न'खराव मानेक बा मुलि मोनसे जायगायाव दैयाव थांदोंमोन बिथाङा खांख्राइ जावनो। बेयाव बे बिथांजों नुजाथिनानै दिनै नैबे बिथाङा नायगिरिनाव नायहैनानै, बे नायगिरि बिथाङा ओरैबायदि बुंदों जाहैबाय, बे मोनसे पाब्लिकफोरखौ, सुबुंफोरखौ नैबे मुलिखौ जायोबा बा नैबे मुलिखौ होयोब्ला मोजां जागोन, बा बेमारफ्रा एसे एनै जानायफ्रा खारगोन होननानै बिथांखौ बिथोन हरदों। दा बिनि थाखायनो बे बिथाङा नायगिरि बिथोन हरनाय बायदि दिनै बे बिथाङा
सावन मास 1 थारिख जानुवारि मा होनोमोनलाय बेखौ समबार बाराय बेयाव हरजेनदों दा बे हरजेननायाव जाय बिथांमोनहा जाय बेक्तिया गोजान गोजाननिफ्राय फैदोंमोन चिरां डिस्ट्रिक्टनि अल चिरां डिस्ट्रिक्ट क'क्राझार गसाइगावनि फैजेनदों बिथांमोनहा बे मुलिखौ जानानै मोजां मोनदों प्रमान मोनदों माखासे स्टन जानाय माखासे बिदिनो मोदोम सानाय उदै सानाय टिबि जानाय बे बिथांमोनहा बे मुलिखौ जानानै एसे मोजां मोनदों होननानै बयबो रायजो राजाया दिनै फोसावदों बे फोसावनायनि गेजेरजोंनो दिनै अल डिस्ट्रिक्ट मोनसेल' नङा मोनब्रै डिस्ट्रिक्टनि फैजेनबाय बे फैनायाव बिदिनो बहुद मानसिफ्रा मोनलाङा गोजान गोजाननिफ्राय फैयो मानसिया गेदारिं जायो दा नैबे गेदारिं जानायनि बेलायाव जोङो नैबे सिस्टेमा ओरैबायदि लादों जोङो मानसिफ्रा बिदिनो फैयो थाङो बिदिनो न'खर गारजेना बे बुस्थुखौ दायथ' लानो हायाखै दा जोङो नैबे सालबारि एरियानि मोनद' गामिनि गासै इन्टेलिजेन्ट जेनेबा मावगिरि दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायनानै दिनै नैबे बुस्थु सिस्टेमखौ खालायदों आरो टिकेट लानाय सिस्टेमखौ खालायदों टिकेट कुपन दा बे कुपनाव ओरैनो कुपननि रांखौ मानो लानाय जादों बा मानो लादों मानो कुपन होदों होनना बुङोब्ला ओरैबायदियाव जोङो लादों ओरै गारि दोननाय स्टेन्ड बे गैया जोंहा आरो नैबे न'खर गारजेन जायनाखि बिथांनाबोथ' न'आ बिराद खमजुरि बिराद गरिब थाखोनि मानसि दा बेयावहाय माखासे सिस्टेम बायदि खालायदोंमोन बे सिस्टेमा जायाखै दा बिनि थाखायनो जोङो नैबे सिस्टेम टिकेट लानायखौ जों खालायनाय जादों जाय मानसिया टिकेटखौ लाया कुपन नाम्बारखौ लाया बे बिथांमोनहा जोंनि नैबे फनिन्द्र बसुमतारिनि जानाखि मानिकनि दै हरदों नैबेखौ हरनाय जानाय नङा कुपन नाम्बार लायाबा जोङो हरनाय जानाय नङा बे कुपनाव ओरैनो दामफोरखौ बेसेबांसो लानाय जायो बे कुपनाव जोङो 10 रां लादों 10 थाखा लादों ओमफ्राय सप्तायावहाय खैबारसो होनाय जायो जेनेबा दैखौ सप्तायाव सानबा होनाय जायो बिस्थिबार बारायाव बाद रबिबाराव बाद बिनिफ्राय रेगुलार ने बिनिफ्राय रेगुलार आरो अमाबैसा पुर्निमायावबो जों बाद दोननाय जायो बिथाङा गुरुनाव थाङो गुरुनाव मान लाहैयो गुरुनि बिथोन बायदि बे खामानिखौ माने ओरैबायदि जादों फार्स्टनिफ्राय माने आं अन्थाइ देयोमोन आरो अन्थाइ देनानै माने न'खरावथ' जारलाखा गरिब नालाय बेयाव ओंख्रि गैयैयाव आङो खांख्राइ ना लायनो थांदोंमोन आरो बे बिफा फिसाला जाहैबाय जों बिफा फिसाला थांबाय दैयाव ओमफ्राय बेयाव जोंनाय मोनसे फहर बायदि आरो दैयावहाय नुदों ने दैयाव बे बुस्थुखौनो मानि जोंना बेखौनो जोङो भक्ति खालायहैबाय थानानै जोङो बेखौनो माबा खालायनानै लाबोनाय जादों आरो मोनसे बिमा गंगा देबिनि माबा मोनसे अननाय पुरस्कार आरो इसोरनि बेनो आरो ओमफ्राय ओरैनो बेखौहाय बेजों जे बेमारा हामो बेखौहाय नोंथांमोना माबोरै मोनथिनो मोननाय जाखो जेन'बा जोङो बेयाव माबा बे इसोरनावनो सोंहैनाय बायदि जायो नैबे जों सासे मानसिखौ मन्दिरावबो थाङोमोन जों थांनाया एखमबा जोंनि माबा धर्म नालाय जेनेबा मन्दिराव बेयाव थांबाय सोंबाय बुस्थुआथ' अनेक बेमाराव हामगोन मोजाङानो बेबायदि आरो ओमफ्राय दा बेजों लोगोसे रायजो राजायाबो प्रुफ मोनबाय रायजो राजायाबो मोजां प्रुफ मोनबाय माने बै खोन्थाहरबाय बिराद मोजां बुस्थु नोंसोरनो इसोरा अननानै होबाय माने अनेकथा बेमाराव हामगोन बिदि आरो इसोरा बिदिनो खोन्थाबाय जोंनो इसोरा माने जोंनो होबाय आरो गरिब माने दुखियाखौ नुनानै मावनो आरो बेसेखिनियानो अब्ला रायजोफोर जोङो खोनानो मोनबाय बेयो अन्थाइनि दै नङा बिथांनि दैजोंनो माखासे बेमारिफ्रा हामबाय होननानैहाय जों मिथिनो मोनबाय
दा अब्ला रायजोफोर जोङो बिनि खुगानिफ्राय गासैखौबो खोनाखाबायब्ला आरो बिथाङा बे दैखौहाय थार्सडे बा बिस्तिबार बृहस्पतिबारावहाय आरो सानडेआवहाय रबिबारावहाय बिथाङा बेखौहाय सेल खालामा बा डिलिभारि खालामा बा रावनोबो हरनाय जाया आरो मोनसेबाव अमाबैसा होननानै बुंदों बे जाहैबाय आंनि साननाय बायदिब्ला अखाफोर गोरलै खोमा आंबो इसिबां मिथिया बे समावहाय नोंथांमोना बे दैखौ मोननाय नङा दायो जुदि सोरबाफोर लांनो गोसोब्ला नोंथांमोना फैनानै लांफैनो हागोन बिथाङा समबारनिफ्राय लानानै सुनिबारसिम होगोन नाथाय बिस्तिबार दिनावहाय गेजेरावहाय बिथाङा बे दैखौहाय हरनाय नङा होननानै जों मिथिनो मोनबाय आरो मोनसे खोथाया बेनो जायफ्रा बे दैखौहाय हामथारगोन होननानैहाय साननानै लोंगोन बे मानसियासो बेमारनिफ्राय सोखाजानायखौ मोनगोन आरो जुदि गोसोआवहाय दाउट जानानै नोंथांमोना बे दैखौहाय बाहायोब्ला बेयो जेबो खामानि होनाय नङा बेखौ बिथाङा रोखायै फोरमायदों आरो बेयावहाय जोङो मिथिनो मोनदों बेवहाय खुनु रिलिजननि इफेक्ट गैया जायानो फैनानै लांफैगोन बेनो मोनलांगोन होननानै जों सानो अब्ला लोगोफोर नोंथांमोनाबो बे दैखौ लोंनो गोसोब्ला बा नोंनि बेमारखौहाय फाहामजानो सानदोंब्ला नोंथाङा चिरां जिल्लानि सिङाव थानाय सालबारि गामि आरो सालबारि गामिनि सिङावनो मोनसे फिसा लोखि जाहार गामि दङ बेयावहाय फैनानै नोंथांमोना